खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं क'क्राझार जिल्ला जनता फरायसालिमानि गोराउआ फरायसालि नायदिंफैदों। मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव इउएन एकाडेमि फरायसालियाव आरो गोजौसिन फरायसालियाव आथिखालनि दानि सेरफांगुरि जनता फरायसालिमानि गोराउ मानगोनां बिथ'राय ब्रह्मआ नुजाफैनानै गोजौ फरायसालि आरो गोजौसिन एबा हायार सेकेन्डारि फरायसालिमायाव फरायसाफोरजों इयुन जौगाथायनि सायाव बाथ्रा सावरायलायदों। मख'जाथावदि दासान्दि कुसुगाव इउएन एकाडेमिनि गोराउआ मानगोनां सुशान्त नार्जारी आरो बे फरायसालियावनो मानगोनां सेरफांगुरि जनता फरायसालिमानि गोराउ मानगोनां बिथ'राय ब्रह्मआनो चेयारमेन हिसाबै बिबान लानानै सामलायगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं 22थि बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप चेम्पियनशिप 2022 नि जोलुर बादायलायनाया फैगौ नभेम्बर दाननि 10 अक्ट'निफ्राय 19 अक्ट'सिम सोलिबाय थागोन होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि बे जोलुर बादायलायनायखौ बावैसो आइएसएलनि फुटबल बादायलायनाय केडिसि फिल्डआव खुंफुंनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं गारिनि जाब्रबथायाव मोनसे नखरनिनो 3 सोद्रोमाफोरा हरखाब जिउ गोमाजानांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों तेलेंगानानि वारांगल जिल्लायाव। जाथायनि सोमोन्दै मिथिनाय बादिब्ला जाथाय जाजानाय सुबुंफ्रा अन्ध्र प्रदेशनि मोनसे धोरोम जथुम्मायाव थांना फैदोंमोन। नाथाय खाफाल गाज्रि बे गारिया लामायाव लाखिनानै दोननाय गंसे ट्राकआव जोबोद गोगोमै सौग्रावफैयो आरो मोनसे नखरनिनो 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमानाङो आरो गुबुन 6 सोद्रोमाफोरा जखम जायो होनना मिथिनो मोन्दों। बे जाथाया मैया मंगलबार फुंनि 8:30 बाजिसो समाव जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे जाथायाव जिउ गोमाजानाय सुबुंफोरा तेलेंगानानि वारांगल जिल्लानि खोरांनि थागिरि सुबुंफोरमोन होनना मिथिनो मोन्दों। जिउ गोमाजानाय सुबुंफोरनि मुङा फारियै कृष्णा रेड्डी, बिनि बिसि रावा काश्मी आरो फिसाज्ला वेंकटसाई रेड्डी होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं मैया मंगलबार खालि जाम्बुगुरि गामिनि गेवलां फोथाराव जानाय जमदुवार आन्सलिक कमिटिनि खुंगा बाथि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव बिटिआरनि इएम मानगोनां उकिल मुसाहारि आरो बिटिआरनि इएम मानगोनां रेवरेवा नार्जारी बिथांमोनहा नुजाथिहैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं मैया मंगलबार खालि 2020 मायथाइनि एपिएससि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गसाइगावनि सिङाव थानाय रायमना ओनसोलनि सृष्टि बसुमतारीनो जमदुवार आन्सलिक कमिटिनि गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ मान बिलाइ गथायनानै मान होदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि खौरांगिरिया एपिएससि आनजादनि थाखाय माबादि थियारि जानांगौ होनना सोंनायाव बुंदोंदि साफ्रोमबो दिनखौ ओरैनो थांगार होआजासे 4 एबा 5 घन्टा गोसो होनानै बिजाब फरायोब्ला उथ्रिसारनो हानायखौ मिजिंथिनो हायो होनना फोरमायदों आरो गावबो बिदिनो फरायदोंमोन होनना फोरमायदों। द'थि रादाबाव दं बिसायख'थिनि साननैसोल' सिगाङावनो हिमाचल प्रदेशआव कंग्रेसनि सा 26 दैदेनगिरिफोरा बिजेपि राजखान्थि हान्जायाव आखाइ हमफैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दाखालि समबारखालि हिमाचल प्रदेश कंग्रेस कमिटिनि आगुनि गाहाय नेहाथारि धर्मपाल ठाकुर खानआ बिजेपिआव आखाइ हमफैदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि थांनाय 4 साननि सिगाङाव 26 जन कंग्रेस दैदेनगिरिफोरा कंग्रेस दोलोखौ नागारनानै बिजेपि दोलोआव आखाइ हमफैदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै फरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।